हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो गुड मर्निं बयनिसिमबो दा आं फुंबिलियाव नोंथांमोनजों मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो होननानैहाय भिडिअ लानाय जाबाय आरोना वेलकाम बेक टु माय निउ ब्लग लोगोफोर नोंथांमोनहा जायफोर मोजां मोनो अननानै जोबजासिम भिडिअखौ नायनानै होलायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदानै फैदों अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलायलायदो आरोना ओमफ्राय लाइक कमेन्ट हरलायलायदो ओमफ्राय आं मा ओंख्रि सङो नोंथांमोनहा देखायनोसै नायलांबानो जाबाय आरोना नै जोंहानि दिनैनि ओंख्रिया जाबाय मैथाजों थास' बिबारजोंहाय बाथोन जागोन आरोना ओमफ्राय आरो मैथाजोंनो नाथुरजों ओंख्रि संबावगोन आरोना आङो मोनायाव एवथ्रुमनानै दोनखादोंमोन बोराया लाबोदोंमोन नालाय मोनायावनो नै मैथाखौहाय सायनानै लाग्रोनोसै आङो बेनि उनावहाय माबाखौ थास' बिबारखौ सायगोन आरोना गोथाव जानोसैलाय लोगोफोर दिनैनि ओंख्रिया दिनैसो आङो थास' बिबारखौ एबाराव फार्स्ट जागोन आरोना बायनानैसो लाबोदों थास' बिबारखौबो बोराया जानोसैलाय गोथावनो लोगोफोर ना जानाय बुस्थुखौहाय गोथाव संनानै जायाबाबो जायाना लोगोफोर थास' बिबारखौ हानोसै दायो थास' बिबारखौ हानानै लानोसै आरो थाबोबायसो बिदि हाखावनानै बिदि थरस' थरस' हानोसै आङो हानानै लाग्रोनोसैहाय लोगोफोर हानायखौलाय माथो देखायबाय थानो ना हानानै लाग्रोनोसै आरोना मैगंखौ आङो दायो सुनानै लाबोखांबाय लोगोफोर साफा सुनानै लाबोबाय आरोना थास' बिबार मैथा ओमफ्राय नै नाखौ गरम खालामफिनबाय आङो सामब्राम बानलु हानानै लाबाय मैथा नानि थाखाय गोथाव जानोसैहाय लोगोफोर नाथुरजों सोरबा गोथाव मोना मोना आं मिथिया दिनै जानोसै आंहा नै नाथुरजों मैथाजों गोजा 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 जि साइस नुखायो नाथुरखौ बे नाखौ खांनानै दोनथ'नोसै आं नै थाखाय नैबेखिनिखौ बाथोन देनोसै लोगोफोर बानलुजों सामब्राम गुफुरबो एवफाबाय आङो गरनै नै मैथाखौ गारसनबाय लोगोफोर आङो दासो होखादों आरोना सामब्राम एवखांनानै मैथा होबाय आरो संख्रि हरनानै लानोसै एसे नांनाय बायदि संनायखौथ' बयबो रोंखागोन ना लोगोफोर थेवबो आंनि संनायखौ नोंथांमोननो एसे देखायबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोन दे जोंलाय माथो भिडिअ होनो रोंबावनो लोगोफोर फिसा उन्दै गोनां न'आवनो थानाय जानाय संनाय खावनाय बेफोरखौ होसाबाबालाय बहाथो बेरायनाय बहाथो मा खालामनाय होनो रोंनो कमेडि बानायनोबो जायालै लोगोफोर लोगो गैयाबा हारसिं रोंलायलाङालां लोगो थाबा साबसिन जायो आंना हारसिंबा जाया आंना कमेडिफोरावबो मालाबा ट्राइ खालामगोन र' कमेडि भिडिअ बानायनोबो नै संख्रि ओमफ्राय नै हालदै होबाय सामब्राम गुफुर नाग्लिना हरफिनबाय आरो माबा मैथा माबा नाथुर लाबावबाय नै लोगोफोर नाथुर थैखागोन सुक्रुबार बाजाराव मा बुस्थु बे माबा फाथो लाबावबाय फाथोजों नाथुरजों जाबावगोननो ओमफ्राय आंहा खारै सरनायानो गैया थब्रबनांसिगोन होनबा आं दै होनानै गोदौहोनोसै नाजों मैथाजों गोथाव जानोसै नै बाथोन सिथोब सिथोब आराम जागोन आरोना नै जाबाय आंना दै होनाया दायो मैथाया गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय नै आं नाखौ मानैसो साखिनोसै बाथोननिखौ बाथोन जानांगौआ मा जानो होननांगौ आं मानैल' जागोनब्रा गाहा माथामसो लांखाबाय ओमफ्राय नै 7 केजि जानोसै आङो ओंखाम उखैलाय लांबाय सुक्रुबार बाजारनिफ्राय हांसो मानै लाबोदेरबावबायनो लोगोफोर हांसोआ माब्रैल'मोन नालाय बायनाया ओमफ्राय मानै लाबोदेरनो थिनबावबाय आं बोरायखौ गोदोनिफ्रायलै जोंना बेल'खाबो ओमफ्राय गैया आयौ नङाबा गैया बेबो बर'सो हमथाना गाबा खानांगोन आङो हारसाफ्रा मानो लाबोखो दिनैलाय गोरलै गोरलैथारथ' नै देरगोन बे जेबो जाया दुरुं खानोसै आथिङाव माने बयनावबो हांसो दं नालाय बोरैबा बायहेराफ्राव मालायनाव थांफ्लांबायोबा सिनायनायनि बेफोर बेहा नै माखासे देरबाय बिस्रा गोरलै गोरलै जासिगोन मानैया गदाय जाबाय आरोना ओंख्रिया मोनबायानो लोगोफोरनि आंना जेबो गोखै गैला आरोना जि गोथाव जाबाय नै जि साइस मोनखाबाय जाबाय
बेजों जागोन नालाय ओंख्रिया ओमफ्राय थास' बिबारखौ बाथोनसो बानायगोन आरो नै मैथाजों थास' बिबारजोंखौ एग्लिबाय आं लोगोफोर आं फार्स्टनिफ्राय लाबाय थायासै ओमफ्राय बेखौ संखांनानै आरो खारै सरबावनांगौ दा मोनायाव माथो दोलो जानो लोगोफोर जानाय लोंनायनि खामानियानो खामानि हिनजावफोरनिबाथाय खामानिजोंनो दिन थांनाय जानाय लोंनायनि न'नि न' बां फोसाबनाय आरिनाय खामानियानो बेनोसै ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाल' जिरायनो मोनो ओमफ्राय ग्रोब बेलासिबाथाय आरो जाबावसैलाय खामानिया बे संनायखौनो संनाय बे जानायखौनो जानाय जादोलाय लोंदोलाय दुगैदोलाय खिदोलाय होननायसो जानोसै लोगोफोर जारलासो गोदौथोंसै दा बे मैथाया गोदौगौमानि आङो खारैखौ सरनोसै आरोना नैबेयो मोनानि मुला गुन्द्रु आलु नैबे नाथुर बाथोना देखांबाय नै नाथुर बाथोनखौ साखिनोसै आं गोथाव थास' बिबाराबो बिराद गोथाव मोनबाय आंना लोगोफोर खैसिब खैसिब जि गोथाव जाबाय आरोना नै ना होबावनायबा बेदर होबावनाय मोनबा बांसिन गोथाव जाबावोमोन आरोना नै लोगोफोर दायो नै आङो नाखौ बासिना लाखांबाय ओरैबायदि साफा आरोना मैलाखौनो दस्रासोल' गारनांगौ साफाखाथार ओमफ्राय दायो आं एवथुमना दोनसै नै सारायखौ गरम खालामबाय ओमफ्राय ओंखाम जानोसै बेखौ एवथुमखांबाथाय टाइमाबो जाबाय आरोना 11:30 ओमफ्राय गारि सोलांबाय थाया नै लोगोफोर जानो जिरायबाय दायो जोङो नै ओंख्रिया आंना जि गोथाव गोथावखा ओंखाम बोथिसे जानायावनो मा ओंख्रि नांगौ नै लोगोफोर बाय बाय लोगोफोर ओंखाम जानोसै